no bathra dinai मालिगाव प्राइमारिनि आन्दाराव बर' आरो आदिबासिनिफ्राय बिपिएफनि मावथि आरो सापर्टारफ्रा 30 सासे जोंनि इउपिपिएलआव जयेन जादों। बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा। जों दिनै मिजिंथिनो हायो, जों आसा खालामनो हायो दिनै जाय व्यक्तिफ्रा दिनै जोंनि इउपिपिएलआव जयेन जाबाय बिथांमोना बास्तबखौ बुजिदों, प्रेक्टिकेल बाथ्राखौ बुजिदों। दिनै सोलायनायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौआ साफ्रोमबो जोंनि बिटिआरबासि बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफोरनि दायित्व। बेखौ नुनानै दिनै मोनसे सोलायनायनि थाखाय आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै बिटिआरबासिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा सानदों, लुबैदों आरो बे लुबैनाय बादि दिनै बिथांमोना सानदों मा बे इउपिपिएलनि बारै गुबुन हान्जाया बेखौ मावफुंनो हाया आरो इउपिपिएलआ जे आदर्श नीतिखौ लानानै खामानि मावदों बेखौ नुनानै बिथांमोना जोबोद मोजां मोनदों आरो इउपिपिएलखौ मोनसे राइट मोनसे राजनितिक दल होननानै सानदों। दिनै हाग्रामा बिथाङा बिटिआर सुक्तिनि सायाव जे बाथ्राफोरखौ बुंदों, बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायाव बिथाङा मदद होनाय नङा होननानै बुंदों। बे बाथ्रा बुंनायनि उनाव दिनै बिथांनि दैदेनगिरि, बिथांनि रायजो राजाफ्रा बिथांखौ गाज्रि मोननाया बांदों आरो बिथांनि बे रोखोम माने गनायथावै बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै जों नुदों बिथांनि दैदेनगिरिनि गेजेरावनो बिभाजन जादों, गावस्रालायदों। दिनै बिस्वजित दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां आरो दैदेनगिरिफोर दंबावो बिथांमोनहा हाग्रामानि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दुखु मोनदों आरो बिनि थाखाय दिनै हाग्रामानि फारसे गाज्रि मोननाया फैदों आरो हाग्रामाखौ साफा नागारनाय आरो बिथांमोना जेरैखि जाया बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय इउपिपिएलनि जा खामानि बिथांमोना दिनै बाख्नायदों आरो जोंहा मिजिंथियो, जों मिजिंथिनो हायो गोबां बिपिएफनि दैदेनगिरि आरो सापर्टारफ्रा रायजो राजाफ्रा जोंनि सोलायनाय आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि इउपिपिएल दलाव गोबां जगान जागोन, जयेन जागोन। दिनैबो जादों, मैयाबो जादों आरो गाबोनबो जागोन। कन्टिनिउ जोंनि इउपिपिएलआव जगदान जागोन, कन्टिनिउ आरो बनगाव समस्थियाव दिनैहाय आं इउपिपिएलनि गेदेर हिसाबै जेसेबां गामि गामि गिदिंनानै नुदों जोंनि रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों, बिटिआर सुक्तिखौ खोब मोजां मोनदों आरो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय बेवहाय इउपिपिएलखौ मदद होनायखौ नुदों। बेखायनो दिनै देरहानाया रोखा। 28,000निफ्राय 30,000नि गेजेराव बनगाव समस्थिनिफ्राय जों भट मोनगोन। इउपिपिएलआ गासै बनगाव समस्थियाव 54,000 दङ। बेनि गेजेराव 80% जुदि भट जायोबा 44,000 एबा 45,000सोल' जागोन। बेनि गेजेराव दिनै 28निफ्राय 30,000 आं भट मोनगासिनो दङ आरो गोबां माने भटनि बेबदानाव डिफारेन्सआव देरहागोन होननानै आं एसे आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानो। दिनै भुमखानि फोथारावहाय मोनसे गेवलां मेल जादों जोंनि इउपिपिएलनि बिसायख'थि सावदिंनाय मेल आरो बे मेलावनो जोंहा 30 सासे बिपिएफनि बर' आरो आदिबासि नेता आरो दैदेनगिरिफ्रा सापर्टार जोंनावहाय जयेन जादों। बे जयेननि गेजेरजों दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओनसोलनि माखासे ग्रेभेन्सेस, माखासे समस्याखौ लानानै आंनाव मोनसे मेम'रेन्डाम होदों। बेवहाय बे मेम'रेन्डामाव मख'दों मोनसे रिमाइन्डार हिसाबै, मेम'रियेल हिसाबै जों बयबो मिथिगौ। मेम'रियेल हिसाबै बिथांमोना बुंनो नागिरदों बा बुंदों जे फोरमायदों जे बै समावहाय माने बड'लेण्ड सोमावसारनायावहाय भुमखा गामियावहाय 12 आइजोफ्रा माने जिनाहारि खालामजादोंमोन। बेखौ बिथांमोना बुंनानै बिथांमोननि जे भिक्टिम जाबाय, जिनाहारि खालामजाबाय, दा बिथांमोननि थाखाय मोनसे अनसुंथाइ होनो हायो नामा आरो बेजों लोगोसे भुमखा ओनसोलावहाय गोबां माने समस्या दङ, डेभेलपमेन्टनि समस्या। बे समस्याफोरखौ माने बिथांमोनहा दिनैहाय लामा बानायनाय, जेनेबा इरिगेसननि खोथा, जाम्फैनि खोथा, गोबां दाबिखौ लानानै दिनै फोथायदों।
बे दाबिखौ आङो नायदों आङो फिट नायदों नायनानै आं नुदों बेखौ मावनो हायैनि खोथा गैया बेखौ जोङो बे UPPL जुदि सरकार दायोबा जों बेखौ लासै लासै मावलाङो होननानै आङो दिनै फोरमायदों आरो जोंहा 12 जन जे आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों जे बिथांमोननि थाखाय आङो बनगाव समस्थिनि सासे थान्दै हिसाबै बनगाव समस्थिनि केन्डिडेट हिसाबै फैगौ समाव जोंनि UPPL फोरमायगोन आरो बेखौ बोरै मावनो हायो बेखौ मावफुंनो थाखाय आंनि साइडनिफ्राय आङो जा मावनांगौ आं बे आं खालामनांगौ